অজমারক তাই কামিনী চিনি যত অকরা চাকরা চিনি সিকলারক যত্ন ন সানজা জরনি খাকা হামজাফাरै आं किसानो कक सानाय चिनि तामनि बागै जों बुबागेरानो लगिरिनाय अबनो सुक्रुबुय चिनि कैंडिडेट साका चिनि बरं मोनां लिटन साका चिनि बरं मोनां रूप बाय साका डेभलपमेन्टनि ककनो ताई आं अमनो सानाय जे जों त्रिपुरा सारक अ हानि बुसा जुदि मुइ तंखाकाय चिनि लाइबुमानो जुदि जों रोगसावै फायखाकाय 184 जनानि राजानि बुसांगुई तंखांखाकाय बसकांनि 12 तारिख जे राजनैतिक दल बाय बुबागेरा चैलेंज खायफैका अ चैलेंज न जोंबो या फाबो नावै 12 तारिख आबोनि करा जवाब आंदोलन जों 18 ता जिदिखा 2103 मास आसायमानि लगे लगे न ताकलाय 26 आनो 21 बुबागेरा रहरो साउथ त्रिपुराव नोंथांनि हनै कायसानि दायित्व नायथांमानि आ कायसानो जिदिरितो होके जितेन चौधुरी ताबो विरोधी दल नेता सीपीएम आ पाराव जिदिरितो बि फायका ताकलाय साउथ डिस्ट्रिक्ट बुबागेरा सावो टाइगर नों साउथ माथानाय महाराज आं बुरा आंखा थां मांगला कानसौ नों बर बुरा आंखा बानसौ आं दायित्व नाखा बुबागेरानो साका आं दायित्व नाखा बुबागेरा नोंता वानादे बसावो कायथामनि बिसिङाव नोंखोनि फन तुबिदि फायदिन साव आं साकाबो जे परिबेश नुगैसा आं थांगै ताकलाय 3टा सीटनि बिसिङ 3टा न फायनाय खाना आं सिरासरि बुरा तलिबाय पूर्व महरिपुर बुरा तलिवा आं थांगै दंगो 2टा जनसभा दंगो ताई रेली दंगो आं चिनि रामचंद्र घाट जरा रिसुकमाया फानो चिनि सेंक्रा रक दंगो जत चिन लिडार आनि बुसकांगना आसुजाक दंगो चिनि नेत्री रक जत आसुगाक दंगो वानानान करै चिनि रामचंद्र घाट जों जिदिनाय तो जिदिनाय न बसक हजार बुट बाय कप्राय इंखा सारा त्रिपुरा फुनुनानै बागैसे जों गाव प्रचार खायदोंमो ताई खोना साउथ त्रिपुरा थां सानाय चिनि रामचंद्र घाट बोतैखा चिनि सेंक्रा रक गुरि उइतं मांपली बिसिंते द नुंनाय खोना आं सयं नरं चंगै द हजाक एमएलए खोना आं साउथ त्रिपुरा बलाय सायनाय आनि रामचंद्र घाट जों मार्जिन बुट बायसि जिदि नायनो आं तेज प्रो बुट बसाप्रो अर स्मिता सं चिनि सुतपा सं सिउली चिन कस्मिता सं तमिला सं गोबां मेडाम सं अर फाइसन अरनो खायो केरम कुरुं खायो अलामा हामिया अलामा ककाक मुकाक आफ्रुनां मुतु खायथांगो आं बुखौ बाय सायथिया आं साय सिमि कलांगो 2 बছর आनो जरा रिदि तिनि अलामा खायरिखा तिनि रुपा बायसाका रुपा आंनो न कगदि कलांखा और 5टा दुकान आनि एमएलए फान बैंक खायरिनाय 3टा या 5टा आनी का एलाकानि जे समस्या आं आबो जब प्रत्येकटा समस्या नांनाय ब पारा हाबियाको चिनि पिंको लामा इट क्लायाको पेपर ब्लक आगि इट न संथाका अबरना पेपर ब्लक तरक खाय तब आरडीटी खाय जे पीस फाइ माने अमरक न रिनानि बागै चेष्टा खायनाय और ताकलाय जुदि ता वाइसे जों क्षमता फाइखांगा काय एडिसिउ त फाइनाय न जों ते खरच चिनि सैनिक माखा फान गनां सैनिक चिनि अरनि बेकार चेरेरनि बागै जों वाइसिनाय गोबांना जों इलेक्ट्रनिक अट'रिमानि इलेक्शननि बागै जों रिमालिया इलेक्शननि परेयाव जों ताकलाय एडिसि पुलिस बतलांनानै चिनि जतनो रेडि खायजाक ताई बिबो नंखनाय जों प्रायोरिटी रिनाय चिनि एडिसि एलाकानि चिनि रामचंद्र घाटनि सिकाला रगबो मानथुन अबनबो जों चाइतकनाय तंखनाय गोबां मानसिनि सामुं खायजानाय तंख अबनबो जों खाय फुनुंनाय ताई आं बिसि कग्लगले जों चिन सापुं नंखा आंनर बेबादन ब्लै ब्लैका हामबाय मारिवो जे प्रतिटा इलेक्शन के काय चिनि रामचंद्र घाटनि सिकला रखिन्दे सिकली रखिन्दे जत
समस्त बुरा बुरी से ठिने मुसुकाइन जे लगिरिब अबनो जों बरायबो बराय खालामनाया जतन गतननि बुसकांनि सालो बुबा गोरानि चिन्ह अबंखा आनारस आनारस भोट दिवै जों बुबा गोरानो कोप्लाय माख्लायनाय ताई एकटा बड़ राजनैतिक दल बाय जे चैलेंज अ चैलेंज जों कोप्लायखाय सारा त्रिपुरायाव जों फुनुंनाय सारा भारतबर्षआव जों डेभेलपमेन्ट जों गत 3 बोसोराव एवं आं रामचंद्र गात बुट बुसाफायमानि यागुलो आं सामानि तंगौ आनो 2 बोसोर जरारि दिनै अ 2 बोसोर लायो तिनि 3 बोसोर नरनुखाना 3 बोसोर आं अनेक चाइतखा जे खायमान मानि तैयै त्रिपुरानि विधानसभा থেকে सुरकाय चिति सीमा থেকে सुरकाय बेबाक आं चाइतखा अ चाइतक मानि बागै तिनि चिनि बड़ मैदान ताबो दुताला बिल्डिं नाय चिनि गंगराय छरा 16 कोटी 31 लक्ष टाका अब डीपीआर रहमानी यागुलो ताबो 15 कोटी टाका ताबो 25 ताबो 26 27 नि उनकोबो अब टेंडर नाय ओ सिगांबो चीफ इंजिनियर बाय आं कक सालायका अम सिमिया ताबो चिनि ओ कुनानि म यांति खायै वाइसाबिनो चिनि बड़ मैदानति खायै आबनो लामा फुवारनानि बागे कैसा पूर्वजल रहका 5.5 किलो 5.5 मीटर खायै चिनि लामा फुवार जाका ताबो आमप्रातु पागलाबारी 5.5 मीटर आयांगो चिनि तिने आं खेंग्रा कामियो थांफायो आयंग नग लामा नुखानो न जों अब हाइवे स्टेट हाइवे खायरिका खेंग्रा पारा लाइट दे एं सिमनाव हाब्रे दिखा खेंग्रा पारा सब समय तैमान फैया आयरन तंगो अब बॉर्डर एलाकावो तिनि थांनो नुगुखा गोबां बरनो नुगुखा सोलार बायखाय आरो तै व्यवस्था खायरिका ताय 3-4 टा जागा ताब काई जागै तंगो कायनाय सिनो लामा जों परिमायाखौ आइपने रिपेयरिंग जों बिसि बुरुम बुरुम ना खायरि तनु अमनो बतरिनन बागै आनि एमां तंगो आं चाइ तंनाय मनो स्टेट हाइवे दा खलायमानो म बायखाय चिनि आमपुरा तै खायै मनो स्टेट हाइवे खायदा जों खलायरि मानो अमनो लामा कतर खायनानि बागै जों चाइ तगै तं अमजेखाय तिरुक खायै चिनि कामियाम चाइनो जों सारि माति साननाय चिनि आमपुरानि गार्ल्स हस्टेल रतनपुरनि गार्ल्स हस्टेलनि बागै ताकलाय विधानसभा आं कगना रखा 100 आसन खायनानि बागै आं कगना रखा चिनि अकला बरफ सावो सा चिनि क्लाबनि किसां करि आनि बरफ सामानि लग लगेनो आनि फानि रेखा दाबो चिनि क्लाब अरनाय तो खाय रेखा आं साकानो नकला अब टाइल्स थेपायना दिन आं साइरि इंजिनियर न बरफ जे साथे नाय थकाय रे ताबुंका तेबो कयेकटा क्लाब न बरिनाय आगामी बছर अज एप्रिल मास नि परेब चिनि रामचंद्र घाटनि जत खामसानाय कीर्तन मोसानाय बेन पार्टी चिनि ख्रिस्टान सोसाइटी रंनि बिबने गिटार टिटार 20 लक्षनि ऊपर आंगाबनि मानि पायै बागनानि आनि वानसु मानि तंगो जतन रिनाय अमतिखायनो जों लुकुरंनि गोबांमा जे जों जालक लाय तंमनि लामार दिनै आटार जसुवानि नग लामा नाय हायजा आंनरंनो साया आनि बोखावो बिनमनो बकथाम कंफोर बनो सालसा फायनाय थांफायजा आनि जे मानते आप्रो आं बनो डॉक्टर नायजांनानि बागै सुरन बफायजा जों सुबाय खालाम थांगा दिनै बिनि सिमालांगो थांगै नायफोरो आदिनि कग्र मुइतु मानखा फाइमालिया बथैमानि दिनो विधानसभा लास्ट दिन ताई आं ताबो विधानसभाव त्रिपुरामथानि खरते सिनियर रङै तंखा गोबां प्रश्न आं थिसनानै नांगौ ताई चिनि दलनि गोबां विधानसभा बिभिन्न बासन बिनानै आबो मुंल लिस्ट दक आंनो खायनानै नांगौ आनन्द के आबनि बागैनो ताखुरो बुखुरो ताई कैसे ताकलानि निर्वाचन आनो बुवागरा साउथ दायित्व दिखा बानो साउथ टाइगर 2021 नों कैसे तुबि दिखायका ताकलाय ताई कैसे दाबा रिमानो नों चाइतक दि स्पेसिफिक भाबे आनो बिचन्द्र मनु कलसिओ दायित्व दिखा ताई बाइकेनो नों नाय दिन साका
आं उ सिगाङाव थाङै पाइका हरे प्राय 11টা বাজে থেকে নগ এত ছোট স্ফুট বিচন্দ্র মনুও आं पुइला मिटिं खाइमानि चिनि कैंडिडेट केनाराम रियांनि नबाय आयंगो निनि इंगो लक्षीसराव माने बरक नि अब कोनो को खाइमिया अलरेडी बरक जतन प्रोग्राम खालामबायखा खाना आं उनको सिलासरी मनु बंकल थांतंगो तारपरे खेनो चिनि उनको बुरातली उनको फाइनाय पूर्व महरीपुर बुरातली चिनि देवजित नियारा फाइनाय खाना दुईटा जनसभा दङ आरो आं थांनाय फुं 6टाव नंनि नखानाय 5:30 बा 6टाव आरो काय 9:30 10 টাকা बाजारंगो ते रेलिंगो आते जनसभा बंगो आबनो थाङै रमायनाय बर्डार एके आबुनि बागिनो आं नंग थाने याक जुरात खाय सावो आं सब दिन रामचंद्रगढ़ तंगमाया फानो चिनि कैंडिडेट तंगनाय आनि अरो नेतार अजमारक जतो चिनि नेत्रीर चिनि यटनि लिडारशिप तंगनाय नरकनो बरनो साबैति तिसानाय आं उराम उराम जरा खाय फायनाय गोबां मा आपुग्लाव ब थाना नांनाय नरक जतनो साइमानो चिनि बिसिंगो ब बिबिसन नंगै ताबुक सामुं तां तंमनि नरक साइमानो एके गोबां मा सरकार हाउस मीटिंग खाइमाने बीजेपी नि कैंडिडेट तुयै आन्थानि सपि सपाचा अलरेडी बुबाग्रा नां सेन खाइ रह एके अमति खाइबो उंगै तंगो ओ समस्त रंनो काबादिनानि बागै खयनिबो गोबां मा जागावो आं थांना नांनाय चिनि ताको प्रश्मी दानो सारो सार नङानो जस्ट मा फाइनाय चिनि बरमगने रायसरबो साव सार नङा आटा नङानो मा फाइनाय चिनि दियम थाइबो साव सार नङानो सालनिफानो फाइखांखाय अमति हाइकेनो वेस्टबो एक दुईटा जागा आं थांना नांनाय एके आबुनि बागैनो ताकुरो बुखुरो चिनि बुबाग्रा 30 तारिखनि सिमि नखरनाय चिनि रामचंद्रगढ़ बतास खाइनाय चिनि आश्रम बारी बतास खाइनाय चिनि उनको चंपावर कुलायो बतास खाइनाय दियम थाइनर बतास खाइनाय ब साउथ बताना एके आबुनि बागे ब फाइमानि लगे लगेनो बबे चेंगासुक लाइनाय ब जागा बानो साव नों स्टेन बाय मा तंनाय जेखन आं थांमालिया नों आरो मा थांनाय होनाय जों चाइटगलायनाय चेष्टा खालायनाय ताक्लाय आं नरनो साव जुदि चिनि ठीक बाबे बुट कलायै चिं लेखाय मा गाकाय साउथ 3टानि बिसिंगो जों 3टानो कोप्लायुंनाय आ हावा आ नबार कामुनो सिबुय तंखा कल्पनानि बायरेबो हर हार एंनि बररा उसिकां थांपुर हर बीजेपी नि योटि प्रेसिडेंट जतन फाइबिका खरकसा चाक्रा सीपीएम नि बसावां मे मालाय थाखाय बताय सीपीएम खालियापो हर आनो साका देवजित सार नों सुदु नोंनि थांनानै लामावो नों मालायसिम थानि आं थांगा आनो गोबाखा गोबागा पैसाखा तिनिन सिमि आं सीपीएम जाकारखा आनि लुखु आं करि ताय कासे परिबार आं खानाय अपन ताय दुइ एक दिन बिसिं हाबनो चेष्टा खानाय 120 परिबार आ पारानि बरगानो नासिंनि तंगो चिनि रंजित सार टाइगानो तो फाकाय जों पारा कायसा जत्त चिनो पारा कत जों ताय कोइनो पादि खालिया चित्रा बसा खानाय का सुतरां ताकलाय चिनि हावा जुदा तांगै जुदा बुबाग्रा कम्प्रोमाइज खालिया निनि रां बायलिया सीट बायलिया पिप्रासानि मान थाइनो तैसे बुबाग्रा ताय कुन कम्प्रोमाइज खालिया नो कम्प्रोमाइज इन सामानि जों तिनि अमन नुखा बुबाग्रा फाइनाय 30 तारिखो बानो साका टाइगार आं 30 तारिखो फाइतंगो तावानादि नरक चालक गरेदि 30 तारिखनि पर हयतेकाय आं लागातार त्रिपुरा तंनाय लेखायसा पर्यन्त नरका वानादि आवश्यक जरा नंसितन तिनि ताकुरो बुखरो चिन्ता कैसे जगह नाचिंग तंखा नरका हम तंगदि 12 तारिखो फुंगा सिरि मखां सुई लगे लगे न लाइन बसाइदि चिनि बुट उनको तंगनाय सेंटर तंगनाय आरो नंनि जेता बुटार स्लिप रक लांगै बोर्ड दिबायदि बोर्ड दिवै हाचिं चिनि कैंडिडेट ब्रह्मगन जेम्स जेता सामानि आं जे बुट कैसा आंद्र समारि रिखा आनि बोसा आनि बुसुकनि थिनां काहाम मा तंथुन हनै रिकाखा अबनो खाखला ब्रह्मै नरक गर्व खाइ बुंनो साबि असु खावैनो जतनो न खाकाहाम ते हामजां मा याफारे आनक मथाका जतनो खुलुमबायजा हामबाय।